गाइस जोङो दा गुवाहाटी थांनो नागिरदों नायलांबाय था नोंथांमोना मोनसे ससियेल सार्भिसनि थाखाय थांनो नागिरदों आरोखि नायलांबाय थानो हागोन जोङो बनसुर ब्रादारनिफ्राय थांगोन आंनि बाइकआथ' बेयाव रेडि आंना बाइक गैया आं सासे लोगोनिखौ लाथ'गोन आरो नायलांबाय था गाइस ओंखारबोबायानो तिनालियाव नेगासिनो दङ दा बर्थमान सोरबा खावसेया सफैयाखै आरोखि रेडि खावसेया आरो कारिगाव दङ माखासे आरो फैथ'बावाखै नेयै दसे लेट जानायखाय आङो डाइरेक्ट भारत पेट्रलियामाव थाव सोगोरनो होननानै ओंखारबोबाय आरो बेयाव थाव सोनानै आङो डाइरेक्ट कारिगावआव नेहैनोसै नैबे बङाइगाव सापागुरियाव NBBCनि ब्रादार्स बिसोरबो थांफागोन आरो साब्रै थांफागोन बिथांमोनाबो जोंजों लोगोसे डनेसनखौ हैफागोन आरो स' नैबे बनी NBBCनि चिफ आरोखि बेयो दा बेनिफ्राय जोङो ज' ओंखारबाय NBBC आरो लोगोसे बनसुर ब्रादार्स मटर साइकेल क्लाब नैबै सिगांनि बलेर'आ जाहैबाय जों बेकआप लादों बेकआप कार मानोना जों बायदिसिना माइरं बायदिसिना दालि गानग्रा जोमग्रा बेफोरबायदि लादोंथ' स' काराव माखासे थिखोबाय काराव बुस्थुफोरखौ थिखोनानै जों बाइकजों थांबाय आरो काराव साब्रै ओमफ्राय जों बाइकआ NBBCनि गंनै ओमफ्राय जोङो बनसुरनि टटेल 10थासो जादों आरो नायलांबाय था नोंथांमोन जा हायो जों हेफाजाब होनो थांगोन बर' बिमानि मोदै गनायखौ जों नायनानै थानो हायाखिसै स' ओंखायनो जों डाइरेक्ट सिक्किमनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो जोङो थानो हायैलाय जोङो एसे हेफाजाब होनो होननानै ओंखारबोनाय जाबाय आरो बेनिखायनो आंनि फैनो गोनां ब्लग भिडिअ दंमोन Day 1 Day 2 सिक्किमनि स' आं बेखौ दोनथ'नानै दिनैनि बे भिडिअखौ होग्रोनाय जाबाय आरो गुवाहाटी थांनायनि सिगां जुदि प्रनिता नैबे रेस्टुरेन्टाव हाबा गुवाहाटी थांनाय बायदिखौनो मोना आरोना स' ओंखायनो बेयाव साहा लोंसै दा चाय और बिस्किट मेंबाय एसे एनार्जि लानो रेस्ट लानोसैलै एसे जों दा सफैबाय नै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव ओमफ्राय बेयाव दसे सानैसो मानसिखौ लोगो हमगोन आरो जोंना नै बेकआप भेहिकेलाबो सफैबाय ओमफ्राय दसे रेस्ट लादों बेयाव जोंनि ब्रादारफ्राबो दं बेयाव दा जोङो बे बरबारियाव थांनो थाखाय माखासे मानसिफोर हेल्प होदों बे नैबे आंनि सिगाङाव थानाया बे बिथाङा जाहैबाय आदाया बिग बाइकिं ब्रादार्स मटर साइकेल क्लाबनि आसामनिनो ओमफ्राय आरो कयेकजन आसामनिनो राइडार्सफोर दंबावो खिथुआव दङ बिसोरो बहुद हेल्प होदों आरो स' थेंक इउ आदामोन माखासे बुस्थु एरेन्ज खालामना होदों बिसोरो दा जों लामाखौ बिसोरो दिन्थिगासिनो आरो दा बिसोरो लानानै थांगोन दायो जोङो सफैबाय बरबारि गामियाव बर'फोर आलाय सिलाय जानानै थानांनाय न' बां सिफाय जानाय जायगायाव आलाय सिलाय नुनानै हाबग्रोमोना बहुद दुखु मोनदों बे टाइमावनो जोंनि बर'निनो माबाया सानसुमा खुंगुर साराबो दंफैयोमोन जोंबो बे थिग टाइमावनो सफैदों आरो जोङो दा दाख्लैनि जाथायखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय स' जों बेवहाय सफैबाय आरो बरबारि दासो सफैदों नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफानो हागोन बेयाव जोंनि गासिबो लोगोफ्रा सफैबाय ओमफ्राय
गासिबो मादैमोनखौ बा बेयाव बेनि थागिबिफोरखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनदों। बेयाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर दङ। एकदम सोलियै अबस्थायाव दं आरो बेफोरो बहुद खस्थ'आव दङ। नै बेफोरबायदि न' फिसा फिसा थानानै दं सोरहाबाथ' बेबायदिबो गैया। आलाय सिलाय नुनानै बहुद दुखु मोनदों। बेयाव गासिबो न'आनो गासिबो एकदम जेबो सोलिफिनै बायदि जानानै दं आरो। ओमफ्राय न' सिफाय खालि माने न'खरनि बे मादैमोना गासिबो मानसिफोरानो गावनि मोदोमाव गाननाय जिनि अनगा जेबो लानानै फैनो हायाखै आरोखि। गावसिनि मोदोमाव गाननाय जिखौल' गाननानै फैनो हादों। जेबो दस्रा बुस्थु थिखोनानै लानानै फैफानो हायाखै। नायनो हागोन नोंथांमोन, नै थिंबो सिन्थेन जेबो सोलिया। हाया रावनावबो बिनोबो हाया थांनोबो हाया इदि जानानै दं जोंहा गाननाय जोमनायबो गैया। बहुत दुखुनांथाव बाथ्रा, एकदम सोलिथारै अबस्थायाव दं आरोखि ना बेफोरो जायगाया। जोंनि बर'निनो आइ आफा आरो नुखाबाय नोंसोरो दहाय एसे सिगाङाव एकदम बिमानि मेगनाव मोदै। बर' बिमा माने जोंनिनो बिमा, नोंनिनो बिमा, आंनिनो बिमा। स' दुखु मोनदों बेयाव फैनानै जोबोदनो। उन्दै गोरलै गोरलै दङ, सोरबा बिमानि गाइखेरखौनो नागाराखै। बहुद खस्थ' दङ। दा रायजोफोर नोंसोरबो जुदि गोसो गुदुं सोरबा दङबा एसे एनै हेल्प होफैनो हागोन। न'फोरखौथ' बानायनानै होफिननो हाला बिसोरनो, थेवबो जा एसे हायो मदद होलायनांगौ बर'जों बर'। बैफोरो एकदम सोलियै अबस्थायाव दं आरोखि, मोनसेबो सोलियानो। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा, मोनसे न'खरखौ फसंफिननोब्ला रांनिल' गोनांथि गैया, आरो न'खर गंसे बायोबा बहुद दुखु खस्थ' सहायनांगौ जानानै फैयो। दाख्लैनिफ्राय नोंथांमोनखौ जेनेबा ससियेल मिडियायाव नुबाय थादोंमोन। ओमफ्राय जोंथ' दाख्लै सिक्किम राइडआव थांदोंमोन। ओमफ्राय थेवबो हजों नुनानै जों गोसोखौ बोरैबा मोनखांदों आरो। ओमफ्राय स्पेसियेलि बायद'खौथ' नुदों, बाजैखौ नुदों आरो बोरैबा मोनदों गोसोआवबो जोंबो। ओमफ्राय जोंथ' मोनसे सेन्टिमेन्ट थायोना, जोंनि ट्राइबेलफ्रा जेनेबा ट्राइबेल जोंनि हायावनो बिदि ओंखारजाबाय थानांगौबा, ट्राइबेल बेल्टनि ब्लकनिफ्रायनो जुदि जों ओंखारजानांगौबा, जोंनि थागिबि जानानै जोंथ' बेखौ मानिनानै थानो हाया। ओंखायनो जोङो बे पलिटिकेलि बुस्थुखौ जोंनि तरफ होनो। आङो आरोबाव बांद्राय भिडिअ बानायबाय थायाखिसै। जों लांनाय बुस्थुफोर माखासे गानग्रा जोमग्रा जाग्रा लोंग्रा बेफोरखौ माइरं दालि बेफोरखौ होनानै जोङो ओंखारबोफिनबाय आरो। स' नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम। जय बर' हारिनि।